हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, गेमस्रि दैमारिनि सायाव दिनै मोनसे आरोबाव फिन गेदेर बिथांखि सावरायनाय जागोन। मानि थाखाय आरो मानो? लोगोफोर, थांनाय गोबाव सान सिगांनिफ्रायनो b.c.a.a एबा बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशना बेन खालामखादोंमोन जि गेमस्रि आरो जेम्स बिथांमोना आरो बड' सिनेमा बड' एलबाम बानायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानोना गेमस्रि आरो जेम्स बिथांमोना सिगांनो गोबां गाज्रि भाइरेल जानानै बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशनखौ लाजि फोनांनाय जादोंमोन। बेनि जाउनाव बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सिएशना बिथांमोनखौ बेन खालामदोंमोन। लोगोफोर, बे बाथ्राखौ बयबो मिथिखागौ। दिनै फिन आरो मानि थाखाय सावरायनो गोनां जाखो बुङोब्ला बेनोदि थांनाय साननैसो सिगां गेमस्रि दैमारिनि जिडि प्रडाक्शनाव बड' सिनेमा एस'सिएशन आर्टिस्टजों जेबो सावरायालासे निमाहा बियालासेनो मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ ओंखारफिनबाय। बेवहाय b.c.a.a एबा बड' सिनेमा एस'सिएशन आर्टिस्टनि होखानाय बिथांखिखौ गोरलैयै नेवसिगारनाय जादों। बेल' नङा लोगोफोर, बिथांमोनजों लोगोसे सोरबाफोर बर' आर्टिस्टफ्रा फाव खालामफायोब्ला बिथांमोननि सायावबो गोख्रों बिजिरनाय जागोन होननानै मोनसे रादाय दंखायोमोन। लोगोफोर, दिनै बिथांमोननि सायाव फिन खेबसे सावरायफिनसिगोन। लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे कल रेकर्ड खोनासंहोगोन बिल्डआव अफिसियेल आरो थाख्लाय सारनि आरो फैला जे बरगयारिनि मोनसे गावनि एफबि पेज एबा फेसबुक पेजनि गेजेरजों बड' सिनेमा एस'सिएशन आर्टिस्टखौ मा खावलायदों बेखौबो मिथिहोगोन। नोंथांमोना अन्नानै भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो। गेमस्रिनि माबाखौ लानानै मिटिं जाखागोन नालाय चिराङाव। औ, आंखौ माने खावलायथारदों आरो ना। औ सार, ओमफ्राय दिनै मिटिं दं ना मा होनदों? औ माबानि गेमस्रिनि। औ, बेनिल' आरो माने बाथ्राया जाहैबाय एसे आफादा जे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना बेखौ मोनसे बिराद गोरा बिथोन लादोंमोन बेनि सायाव। अब्लाबो जे नेग्लिजेन्सि खालामनानै माखासे आर्टिस्टफ्रा जेनेबा बेजों मावफानो मोनामोन ना। जेनेबा बेथ' जेनेबा आफादनिफ्राय मोनसे बिथोन होजानानै दोननाय दंना। जे जेनेबा टार्म्स थायोना, एबा गावबोथ' दिनैसिम निमाहा बियाखैना। नायबा जेनेबा जोंनि जेनेबा बड' सिने आर्टिस्ट मोनसे आफादा बेखौ मोनसे रुल दानानै दोनो। दा बेजों जेनेबा दस्राया गाफानो मोना मानो मोना बिदि दंमोन नालाय। बेथ' मिउजिक भिडिअ बानायनायनि सिगां रिकुवेस्ट खालामाखैना सार? औब्रा, खालामाखै। दा नै बेनो बेखौ जानो थांगासिनो दं 11थायाव बड'लेण्ड गेस्ट हाउसआव। बेखौ होबानो जाबाय नों। सार, माने रिकुवेस्ट खालामजायोमोन आरो ना? रिकुवेस्ट खालामग्रोनांगौमोन आरो बियो। जेनेबा रिकुवेस्ट खालामनांगौमोन एबा माबानांगौना, दस्रा आर्टिस्टआ बेजों मिउजिक एलबाम बानायफानो मोनामोन। जाय बानायगोन बेबो बे रोखोमैनो मोनसे डिसिसन लानाय जागोन होननानै बुंदोंमोन नालाय। सिगां बुंनाय दंखायोमोन। माने जोंनि आफादखौ माने फुरा मोनसे नेग्लिजेन्सि खालामनाय जाबाय आरो ना। नेग्लेक्ट खालामनाय जादों। ओमफ्राय सोरबाफोर आर्टिस्टफोराबो हाबफादोंना बे मिउजिक भिडिअआव? बेखायनोथ' बिनि थाखायनोथ' मोनसे बिराद गिदिर मोनसे माबा जाबाय। लोगोफोर, फैला जे बरगयारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों b.c.a.a निसिम मा खावलायदों नोंथांमोना खोनासंदो। b.c.a.a निसिम आंनि खावलायनाय, जायफोर महरगिरिफोरखौ b.c.a.a आ बेन खालामदोंमोन बेखौ दिखांनानै लाफिननांसिगौ। सम आरो थासारिया जोंखौ दिनै खावलायबाय। जोंनि हारियाबो जौगा थासारियाव सफैबाय। आथिखालनि खायसे रायजो राजाफोरनि गेजेराव सोरनिबा नायथावै सावगारि भाइरेल बायदिफोरा सानफ्रोमबो जाफ्लेबाय थानाय मोनसे फिसा जाथायसै। बे मोनसे फिसा जाथायखौ लानानै गले गले दान्थे बिदान्थे खालामबाय थानाया जोंनि आदुवानि सिनायथि। दिनै बिदिखौनो बुंबाय थादों। b.c.a.a खौ मिनिदों, थामसा खालामदों। आंनि मोन्दांथि बिदि भाइरेल भिडिअआ इयुननि समाव हाजार फैनो थांगासिनो दं।
मानोना ग्लेमर जानायनि मोनसे लामा हिसाबै बेखौनो महरगिरिफोरा लानो थांगासिनो दं। मानोना जोंनि गेजेराव बिनि बिदिन्थियाबो रोखा रोखा। जोबनायाव आंनि सानस्रिया गोरोन्थि जाबायब्ला निमाहा। b.c.a.a नि जानो गोनां दिनैनि मिरु जथुमायाव मोनसे सोरजिलु बिथांखि लाजागोनखौ आसा खालामबाय। सल'गोफोर फैला जे बरगयारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों b.c.a.a निसिम बेखौनो खावलायहरदों। दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउसआव गोबां आर्टिस्टफोरनि गेजेरजों बे सावरायनाया जागोन लोगोफोर। नोंथांमोना उननि आपडेटआव बेनि रिजाल्टखौ मोननो हागोन। सल'गोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोफोर आरो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। थेंक इउ।